हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों आरो बे जाहैबाय जोंहा आसाम टेटनिनो आरो बेयाव जोङो राव सोलोंनायनि आदब खायदा आरो बांग्रावारि सोलोंथाइ जाय बड' पेपार मोननैयावबो एलपि आरो इउपिआव दङ। बिनि सायाव आङो माखासे नट्सबो बुंनांगोन एबा मक टेस्टबो बुंनांगोन, मानो होनबा बेखौ सिगाङावबो नट्स लाबोखांखाबाय। दा बेखायनो नैबे बारावबो नोंथांमोननो 15टा माखासे आइडियाफोर लाबोनाय जादों, जिहेथु जायफोरखौ नोंथांमोनहा बुजिनानै लानो हागोन। एक्जाक्ट बेबायदिथ' फैनाय नङा एबा फैथाव नङा एबा फैथारनाय नङा, बेखौ जोङो माब्लाबा दासान, मानो होनबा कुइसना जोंजों दानजाया। बेखौ गोबाङानो कनफिउसन जायो। बेनिफ्राय नाथाय खन्थाइगिरि रायथाइगिरिनि नामफोरबा आलादा बाथ्रा, नाथाय बेयाव जोङो राव सोलोंनायनि आदब खायदा आरो बांग्रावारि सोलोंथाइ बेखौ जास्ट नोंथांमोननो नलेजखौल' होनो नाजानाय जादों। आरो बेजोंनो सोमोन्दो खालामनानै जुदि बेबायदि फैबाय बायोब्ला माबायदि साननांगौ बेखौ नायना बुजिनो मोनगोन। सासे गथ'नि राव सोलोंनायनि गिबि फुंखाया जादों मा? राव सोलोंनायनि गिबि फुंखाया मा? लोगोफोर, न'खर, फरायसालि आरो बिजाब होनदों। बबे मोनसे जागोन? बेनि राइट एन्सारा जागोन नोंथांमोननि थाखाय बे न'खर। मानोना न'खरानो समाजनि गिबि फुंखा एबा समाजनि गुदि हानजा होनदों। न'खरावनो जागायजेनो होनदों। ओंखायनो न'खरनिफ्रायनो रावा जागायजेनलांगोन। आरो बिमा होननाय थायोबा बिमानि राव बिमानिफ्राय जागोन। नाथाय बेयाव बिमा गैया, न'खर दङ। 2 नाम्बाराव दङ बिमा रावनि गुबै फुंखाखौ मोनदाङो। बिमा रावनि गुबै फुंखाखौ मोनदाङो होनदों। बिमा रावा बबे मोनसेयाव हाबना थायोनो? गाहायनियाव बबेयाव? बिजाबाव, खन्थाइयाव, सल'मायाव आरो खुगा थुनलाइयाव होननाय जादों बेहाय। दा अब्ला बाहाय जोङो मा नुगोन? मोनफा रावनि गुदि फुंखाया जोंना मायाव थायोनो? खुगा थुनलाइयाव थायो होनदों। बिजाबावबो थाया। बिजाबाथ' माबा मोनसे खन्थाइ रायथाइनि जायखिजाया बिजाब जानो हागौ। खन्थाइयावबो थाया। खन्थाइयाथ' उनाव आर्टिफिसियेलसो, बे सोरजि जानाय। बेनिफ्राय सल'मायाव, जोंहाबो सल'मायावबो थाया होनदों। बेबो आर्टिफिसियेलानो जायो, सोरबा सासे मानसिया लिरनाय बांसिनानो। नाथाय खुगा थुनलाइया जाहैबाय जोंनि समाजजों सोमोन्दो थानाय गुदि, मोनसे हारिजों सोमोन्दो थानाय गुदि, जायो थुनलाइ सोरजिनायनि सिगांनिफ्रायनो मा जोनोम मोनो? खुगाजों खुगा हिसाबै, बारस्लायबोनाय हिसाबै। बे फक लिटारेचार होनना बुङो बेखौ। सुबुं थुनलाइबो थानो हागौ जुदि सुबुं लिरोबा, नाथाय सोरबाया खुगा, सोरबाया सुबुं लिरो, बे एखेयानो, फकआनो। गोरोन्थिखौ सायख' होनदों। दा गोरोन्थिखौ सायख' होनायानो बांसिन जागोन आंनिया बेवहाय नैबेयाव, मानो होनबा मोनथाम गोरोन्थिखौ सायख' होनायाव जोङो मोनथामखौ गेबें मोनो, मोनसेखौ गोरोन्थि मोनो। दा बाव बांसिन आइडिया जायो। बिमा रावजों सोरजिजानाय थुनलाइफोरा सासे गथ'नि राव जौगानायाव आबुङै मदद खालामो होनदों। नंगौना नङा नायदो। बिमा रावजों सोरजिजानाय थुनलाइफोरा सासे गथ'नि राव जौगानायाव आबुङै मदद खालामो होनदों। बिमा रावखौ एंगारनानै नैथि राव सोलोंनाया जाफुङा होनदों। बिमा राव थाबासो, हायोबासो नैथि रावखौबो सोलोंनो हायो होनदों। बिमा रावखौ रैखा खालामनो थुनलाइ सोरजिनायानो गेबें लामा होनदों। बिमा रावखौ रैखाथि होनांगौबा जोङो लिरनाय सोरजिनांगोन एबा थुनलाइ सोरजिनांगोन होनदों। बेबो नायदो। नैथि रावा बिमा रावनि सायाव जेबो रोखोमनि गाज्रि गोहोम खोख्लैया होनदों। सेकेन्ड लेंगुवेजआ जोंना फार्स्ट लेंगुवेज एबा बिमा रावाव जेबो एफेक्ट जाया होनना बुंनाय जादों। अब्ला सानदो नोंथांमोनहा मा जाथावा? जाथावाखौसो सोंदों, गाज्रिखौसो। अब्ला जोंना राइट एन्सारा जागोन मा? घ नाम्बारा, 4 नाम्बार अपसना एबा नैथि रावना बिमा रावनि सायाव गोहोम खोख्लैया होननाया गोरोन्थि जादों। मानोना गोहोम खोख्लैयो। जोंना दा गोहोम खोख्लैयो बेखौ गोसोआव लायाबाबो गोजौनि मोनथामखौ जों गोसोआव लानांगोन। बे पइन्ट मोनथामखौ, बेखौसो जों नांगोन। स्क्रिनशट खालामनानै ला, बेनिफ्राय बुजि। बेनिफ्राय नायदो, गथ'नि राव जौगानायनि थाखाय बबेया गोनांसिन होनदों। गथ'नि राव जौगानो थाखाय जोंना मा खालामनाया गोनांसिन होनदों? सल' खोनासंहोनाया, कौमोन सोंनाया, खन्थाइ आवरायहोनाया, सल' लिरहोनाया होनदों। दा जोङो सोलोंथाइनि थाखाय मोनब्रैबो गोनां, नाथाय जोंनो बबेया गोनांसिनथार होनदों? माने फार्स्टआव मोनसेखौल' नांगौ जोंनो, जाय साबसिन, बेखौल' होननाय जादों अपसनाव। अब्ला बिमा राव जौगानो बा गथ'नि जौगानो थाखाय सल' खोनासंहोनायाबो, खन्थाइ आवरायहोनायाबो बेथ' राव सोलोंनायनिनो, राव जौगानायनिनो। नाथाय बांसिनै होननाय जादों बेयाव नैबे क नाम्बार, कौमोन सोंनाय। बे कौमोन सोंनाया जोबोद गोनांसिनथार होनदों। कौमोन सोंनाय। बेनिफ्राय नायदो 5 नाम्बाराव, राव फोरोंनायनि बेलायाव नोंथाङा बबेखौ खालामनाय नङा होनदों। राव फोरोङोबा, नोंथाङा रावनि क्लास लायोबा बबे मोनसेखौ फोरोंनाय नङा एबा खालामनाय नङा होननाय जादों। गावजों गाव बाथ्रा सावरायहोनाय, बेथ' नंगौआनो। फराखौ फरायनो होगोन आरो लिरहोगोन होनदों। नंगौना नङा सानदो। कौमोनारि सोंथि सोंगोन होनदों। कौमोन एबा सोंथि सोंनाय, बेथ' नांखाथारगौआनो, नंगौ। गोरोन्थि रिंसारथिखौ सुद्रायना होनाय, बेबो जोबोद इम्परटेन्ट राव सोलोंनायाव।
गथ'नि प्रनाउन्सियेसन जाया, सोदोब रिंसारबोनाया जाया, बेखौ जोङो सुद्रायना होनांगोन होनदों। अब्ला नैबे फराखौ फरायहोनाय आरो लिरहोनाय होनदों, बेजों राव सोलोंनाया एबा राव सोलोंनायनि थाखाय एबा रावनि क्लासनि थाखाय बेयो एसेग्राब गोनां नङा होनदों। बे अब्ला अपसन नैथिख'आ गोरोन्थि एबा बेखौ खालामनाय नङा होनदों। 6 नाम्बार, गथ'नि बिमा राव सोलोंनायाव गाहायनि बबेया बिफाव लाया होनदों, बबेया रल गैया होनदों। एखेयानो, दहायनि बादियानो फैदों। सल'बाथाया, सावगारिया, बाथ्रा दान्थेनाय, सोंनाय फिननाया होनदों। बिमा राव सोलोंनायाव गाहायनि बबेया बिफाव लाया होनदों। सावगारिया जेबो बिमा रावजों सोमोन्दो गैया, नाथाय बाथ्रा दान्थेनाय, सल'बाथा, सोंनाय फिननाय गासिबो गोनांजोब। 7 नाम्बार, गथ'नि रिंसारथिया गोरोन्थि जानो हागौ जेब्ला होनदों। माबा मोनसे खालामोबा गथ'नि रिंसारथिया गोरोन्थि जागोन होनदों। गथ'आ रायज्लायबाङा आरो एखुथा थायोब्ला होनदों, बिनि गोरोन्थि रिंसार जागोन होनदों। नंगौ बादि मोनदों। गाहायनिखौ नायबावदो। नैथि रावनि बांद्राय गोहोम खोख्लैयो होनदों। नैथि रावा बांद्राय गोहोम खोख्लैयोबा, गुबुन हारिजों ज' थाजाबलायोबा, अर्थात नोगोराव थायोबा, बे गथ'नि सायाव गोबां गोहोम खोख्लैयो होनदों। बेबो नंगौआनो बादि मोनदों। फोरोंगिरिया रावखान्थिनि गियानखौ होबाङै जायोबा, रावखान्थिया राव सोलोंनायाव जोबोद गोनां आरो रावखान्थियासो सुद्रायनानै होनो हायो, जायखौ फोरोंगिरिया फोरमायनानै होनांगौ। एबा रावखान्थि बिजाबनि गेजेरजों गथ'खौ सोदांनानै होनो हानांगौ। दा बे अब्ला जोंना मोनथामबो राइटआनो, ओंखायनो मा दं गाहायाव अपसन घआव गोजौनि गासैबोआसो राइट। 9 नाम्बाराव दं, गथ'नि रिंसारथि गेबें खालामनो बबेखौ नों मावनाय नङा होनदों, बबेखौ खालामनाय नङासो। अडिअ' भिडिअ' रेकर्डिं बाहायना खोनासंहोगोन होनदों। बेयो राइट आं खिन्थालांबाय, बेयो नंखागौ। हांखो आरो रिंसारथिफोरनि गियानखौ रोखा खालामना होगोन होनदों। बेबो राइट, गेबें खालामथारनांगौ। न'आव मोजाङै रायज्लायनो आरो सोलोंनो थिनगोन होनदों। नंगौना नङा? राइट बादि मोनदों। गाहायनिखौ नायबावसै। गारां अंगफोरनि जेंना गोनां गथ'खौ देहा फाहामगिरिनि मदद लानानै होगोन होनदों। खायफाया खुगा दन्दराव माखासे प्रब्लेम थायो, रायज्लायनायाव गथ'आ बेयो बाय बार्थ जानो हागौ, नङाबा माबा मोनसे खान्थिनि थाखाय जानो हागौ। दा बेफोरखौ जोङो हाथाराबा डक्टरनि हेफाजाब लानांगोन होनदों। बेबो राइट। अब्ला अपसन ग'आ गोरोन्थि जानानै दं। न'आव मोजाङै रायज्लायनो आरो सोलोंनो थिनगोन होनदों। बे गथ'खौ नों बुंहरबालाय मा जानो, न'आव जागासिनो बे जागासिनोखा, नाथाय बेखौ सुद्रायनानै होनांगौआ जोंना फोरोंगिरियासो स्कुलाव रल लानांगोन होनदों। बेखायनो बे मोनसे, मानोना फोरोंगिरि हिसाबैसो नोंखौ सानदों। गोरोन्थिया बेमोन। स्क्रिनशट खालामनो हागोन। गोरोन्थिखौ सायख' होनदों। बेबो एखेयानो। खोनासंनाय लिरनाया राव सोलोंनायाव बिहोमा होयो होनदों। नंगौ, बेयो गोरोन्थि नङा। सिरियै फरायनाया राव सोलोंनायखौ गादबना दोनो। बेबो नंगौ। सिरियै फरायोबा राव सोलोंनाया गोबां जेंना जायो, रिंसारथिनि गोबां जेंना जायो, प्रनाउन्सियेसन जाया थारमाने। बिमा राव सोलोंनायाव न'खरनि गाज्रि राव सोदोबफोरा गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। नंगौ, न'खराव गाज्रि राव, गाज्रि भाषा, गाज्रि सोदोब बाहायग्राफ्रा गथ'नाव गोहोम खोख्लैयो। लोगोजों गेलेनायखौ राव सोलोंनो थाखाय नांथारगौ जायो। लोगोजों गेलेनायखौ राव सोलोंनो थाखाय नांथारगौ जायो। औ, राव सोलोंनायाव लोगोजों गेलेनाया गोबां गोनांथार। दानिया अब्ला बबेया नङा, गोरोन्थि? सिरियै फरायनाया राव सोलोंनायखौ गादबना दोनो। बिमा राव सोलोंनायाव न'खरनि गाज्रि राव सोदोबफोरा गाज्रि गोहोम खोख्लैयो। खोनासंनाय लिरनाया राव सोलोंनायाव बिहोमा होयो। लोगोजों गेलेनायखौ राव सोलोंनो थाखाय नांथारगौ जायो। बेयाव अपसना गोरोन्थि गैयैसो जाबाय दे लोगोफोर, गोरोन्थि गैयैसो जाबाय। गासिबो गेबेंसो जाबाय। नोंथांमोनाबो खनसे साननानै नाय, गासिबो गेबेंसो जाबाय। आं खोख्लैया लिरनो नागिरदोंमोन एक्सुवेलि नैबेखौ ग' नाम्बारखौ, नाथाय खोख्लैयोखौनो लिरफ्लांबाय। अर्थात बेयो मोनसेबो गोरोन्थि गैयैसो जानानै फैबाय कुइसना। गोसोआव लादो, थाल लादो, आरो नंखाय नुदोंमोन नोंथांमोना खनसे नायफिन, साननानै नाय, स्क्रिनशट खालामनानै। 9 नाम्बारा गोरोन्थिखौ सायख'मोन, गोरोन्थि गैयैसो जाजोब्बाय, गोरोन्थि गैयि जाजोब्बाय। आं नैबे ग' नाम्बारखौ गोरोन्थि खालामनो नागिरदोंमोन, नाथाय गोरोन्थि जायाखिसै। बिमा राव सोलोंनायाव न'खरनि गाज्रि राव सोदोबफोरा गाज्रि गोहोम खोख्लैयो होनदों। खोख्लैया लिरनो नागिरदोंमोन आङो एक्सुवेलि। राइट जानानै फैबाय बेयो, मोनब्रैबो राइट जानानै दं, बेखौ गोसोआव लादो। 10 नाम्बारा गोरोन्थिखौ सायख'। नैथि राव सोलोंनाया गोजौ सोलोंथाइ लानायाव मदद खालामो होनदों। गोजौ सोलोंथाइनि थाखाय सेकेन्ड लेंगुवेज नांगौ, नंथारगौ। गथ'फोरखौ गेलेनायनि गेजेरजों फोरोंनायासो गेबें लामा, बेबो नंगौ। सोलोंथायारि दावबायनायखौ राव सोलोंनायाव गोनांथि गैया होनदों। माने
इडुकेसनेल टुर एबा एक्सकारसन बेफोरखौ राव सोलोंनो थाखाय नाङा होनदों। बेनो गोरोन्थि जानांगौ। गथ'फोरा नुनानै सोलोङो, बेनिखायनो गथ'नि सिगाङाव मोजां हुदा दिन्थिनांगौ, बेबो राइट। अब्ला अपसन ग'आ गोरोन्थि जाना दङ बेना। बेनिया 11 नाम्बार सोदोब बिहुं नायब्ला सासे गथ'आ मा जायोनो? सोदोब बिहुं नायोब्ला डिक्सनारि होनदों। डिक्सनारि रावखान्थिनि गियान मोनो, बानाननि जेंना खारो, सोदोब ओंथिखौ मिथियो, फराफारिखौ बुजिनो हायो होनदों। दानिया क आरो कआ गेबें, बेजों गेबें होनदों। क गआ गेबें, क ग मोनथामा गेबें, क आरो गआल' गेबें, नैथिख आरो नैथिखजों गजों गेबें होनदों। आरो क ग नैबे मोनथामानो गेबें होनदों। दा जोङो बाथ्राखौसो नायनांगोन। बाथ्राया मा होनदों? रावखान्थिनि गियान मोनो होनदों। रावखान्थिनि गियान मोनो। डिक्सनारियावथ' रावखान्थिनि गियान मोना, नंथारा बियो। बानाननि जेंनाया खारो। डिक्सनारियाव बानानखौ राइट मिथियो, बियो। सोदोबनि ओंथिखौ मिथियो, बेबो नंगौ। फराफारिखौ बुजिनो हायो। फराफारिजों डिक्सनारिया रिलेटेड गैया, सोमोन्दो गैया। होमबा नैथिख आरो गआ गेबें, नैथिख आरो गआ गेबेङावबो दङ। नैबे नैथिख आरो गआ गेबेङा थार्डआव दङ। बेबादिबो कुइसन टाइप बानायो, बेखायनो नोंथांमोननो होनाय जादों। गुदि थाखोआव खन्थाइ फोरोंनायनि गेबें राहाया मा होनदों? प्राइमारि स्कुलनि थाखाय खन्थाइखौ माबायदि फोरोंगोन होनदों? ओंथि बेखेवना होगोन होनदों। ओंथिजों सोमोन्दो गैया बिसोरहा। मेथाइ आरो फावजों फोरोंगोन होनदों। गोसोआव लाहोथारगोन होनदों। गोसोआव लाथारनांगौ बायध' नङा, गोजौनि मोनसेबो नङा होनदों, बेबो नङा। नैबेनो राइट। मेथाइ आवरायनाय बादि आवरायनांगोन आरो एक्सप्रेसन खालामनांगोन, फाव दिन्थिनांगोन होनदों गथ'फोरखौ मुजिहोनो थाखाय, बेसो जागोन। बानाननि जेंनाया खारहोनायनि थाखाय बबेया गोनां नङा होनदों? गोनां नङासो सोंदों, गोनांखौ सोङाखै। खोनासंनाय लिरहोनाय, बेथ' बानाननि जेंना खारहोथारनांगौ। रिंसारथिखौ गेबें खालामनाय, बेजोंबो बानाननि जेंनाया खारथारो। आखाइनि हांखो लिरहोनाय, आखाइनि हांखो बाहायहोनाय होनदों। मोनसे लाइन लिरबाय, बेखौनो नायनानै खनथाम खनब्रै लिरहोनाय, बेजोंबो बानाननि जेंनाया खारथारो। दाना सोंनाय फिन्नाय खालामनाय होनदों। सोंनाय फिन्नायजों बानाननि जेबो रिलेटेड थाया, बियो मा कनभारसेसनावसो गोलैबाय, रायलायनाय सावरायनायावसो, नाथाय बानाना जोंना लिरथारनांगोन। बिमा राव फोरोंनायनि थाखाय गाहायनि बबेखौ नों खालामनाय नङा होनदों? सल'बाथा खोन्थागोन, बेखौथ' खालामखाथारनांगोन। बाथ्रा फांथे खोन्थागोन, बेखौबो खालामनांगोन। बाथ्रा फाव फोरमायनांगोन, बेखौबो जोङो नांथारगोन। नाथाय रायथाइ फरायहोनाय जानाय नाङा आरो रायथाइ फरायनाया गोरोन्थि। 15 नम्बरा आथिखालाव बिमा रावनि सायाव गाज्रि गोहोम खोख्लैदोंनो सोर? गोदानथियारि मुवा बेसादफोर, लेटेस्ट जोंना जानाखि जोंनाव गुबुन गुबुन मुवा बेसादफोर ओंखारबोगासिनो दङ। मबाइल जानो हागौ, कम्पिउटार जानो हागौ, एबा दानि इन्टारनेट मिडिया जानो हागौ, आरो नङाबा न'आव बाहायनाय बेसादफोर बाहायनाय जानो हागौ। गोदान मुगानि सोलोंथाइ राहा जानो हागौ। इंराजि बिजोंनि सोलोंथाइ, नेसनेल इडुकेसन, नेसनेल स्कुल, बेनिफ्राय जोंना प्राइभेट स्कुल, गोबां बेफोरखौ हमफानाय जादों। नोगोर मोखाङारि जिउ राहा, बेबो नंगौ। नोगोर मोखाङारि जिउ राहा जाबोनाय लोगो लोगो जोंनाव मडार्नाव फैबाय आरो गुबुन गुबुन जाथि जन'गस्थिफोरजों ज' जाफैबाय। अब्ला गोजौनि गासैबो मोनथामबो राइटआनो आथिखालाव बिमा रावनि सायाव गाज्रि गोहोम खोलैगासिनो, बेखौबो नोंथांमोना बिजिरनो हागोन। दा बेखिनि, बेनिफ्राय आरोबाव नेक्स्ट पार्ट नोंथांमोना लाबोगोन सम मोनोबा, एबा जेसेबां हायो नाजागोन। दा बेखौ नोंथांमोना नायग्रोदो। गुबुन गुबुन रावखान्थिनि बागै जायफ्रा गोदानै फैदों, डेसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायदो। गासैखौबो प्लेलिस्टनि मोनजोबगोन। एसेनोसै, गोजोन्थों।